हेलो लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आरोना लोगोफोर नै दिनैहाय आङो संनानै जानाय भिडिअ होनोसैलाय आरोना लोगोफोर नै थास' बिलाइ जि आरामनो दाख्लै आं थास' बिलाइ खाहैनाया दाख्लै मैया सानसे जाबाय आरो बेखौ दिनैहाय संनानै जानोसै आङो दाख्लैयो मैखुन थास' बिलाइ खाहैनाया इनिफ्राय मैखुन जानायखौ मोनसे भिडिअ बानायखांबाय आङो इनिफ्राय दा थास' बिलाइ जानायखौ भिडिअ बानायसैलाय आरोना आरामनो नोंथांमोननिसिमबो एसे आङो भिडिअ बानायनानै देखायनोसै होननानै सानलायबाय नै साराया दुंबायहाय होना होनोसै इनिफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ ना गोरानजों जागोन दे बेखौ लोगोफोर आङो आरामनो थुब संनोसै आं लाथाबनो नै जि बुरजाखा थास' बिलाइयाबो बिलाइ गोरलैनो एसे रानदब आराम जाखाबाय मा मामि बामगोन र' मा सना आं जि उन्दुना सिखारनानै एसे माबा जादों मा होनगोन दे मा दे र' हरलाय मा रेजेरगोन सना ओरैजाय फैथ' र' बामगोन र' नै लोगोफोर आंना थास' बिथ'रि माने थास' बिलाइ आरोना थास' बिलाइ गोरलै थास' बिलाइ गोरलैयाव होनो थाखाय नै जालुक देनाय सामब्राम गुफुर बानलु देनाय इनिफ्राय नै मस्ला इनिफ्राय नै माबाया ना गोराना लकेल ना गोरान आरोना लोगोफोर जि गोथावनो इनिफ्राय नै मैथाखौ होना होनोसै आङो मैथाबो सुखानानै लाबाय आरामनो इनिफ्राय नै ओंख्रिया गोदौगासिनो दङ इनिफ्राय आङो ओंख्रिखौ माने सानाय आरो एसे एनै भिडिअ बानायबावनो मोनासै आरोना नै डाइरेक्ट साखानायखौ आङो भिडिअ लानाय जाबाय साखांनायखौ माने आङो मानसिफोर फैदोंमोन नालाय एसे न' खाथिनि लोगोफोर फैदोंमोन नालाय बिनिखायनो माने आङो भिडिअ बानायबाय थानो सम मोनासै लोगोफोर ओमफ्राय दाना आङो नै होना होनसै बेखौ मस्ला मैथाखौबो होना होनसै गोथावनो मैथाखौ एसे साग्लिनानैसो ना गोरानखौ होना होनसै आं एसे माबानानै रबहोग्रोनानै ना गोरानखौ होना होबाय दसे खोबहाबना दोननोसै मोनजासे मोननाय बायदि ना गोराना जाबाय आरो इनिफ्राय बरिया गोथाव थास' बिलाइ गोरलै जि गोथावनो मोनबाय नै लोगोफोर दाना आंना ना गोरानजों थास' गोरलैजों ओंख्रि संनाया जि गोथावनो जाबाय नै जि गोथाव जाथारनोसै आरोना दायो मोनबाय नालाय जानोसै नै सामब्राम गुफुर लावथब दरसे होबावदोंसो आङो जि गोथाव थुलथुब गोदौथारबाय नै बारसावलायनायनो एसे जुम खालामनि र' नै जि गोथाव नै नायलाय लोगोफोर बरिया गोथाव एकदम आयौ मानो मासे लांबावखो आंनि मासेसो इखौनो जाग्रो मा दै इखौनो जाग्रो इदिखौ जा आं बोखानानै नै इदिखौ लासै जा ओंखामाबो जानोसै लोगोफोर नै दानिया थास' बिलाइ गोरलैजों आरो ना गोरान ओंख्रिजों इनिफ्राय नै नारें एरि हाना लाबाय आरोना इनिफ्राय खांख्राइ फ्राय एवनाय नै जानोसै गोथावनो बारा बुरजा ओंख्रि गैया दिनैहाय ओंख्रिया मोनसेल' इनिफ्राय खांख्राइ एवनाय नारेंखौ खिथालायदों मामिया
지 गरम जादोंमोन ना दा अखा ख्रेब ख्रेब हागासिनो दङ फिसा फिसानो अखा हादोंथ' इयाव सिलायाव है मबाइल सिङाव नङा बिराद गोथाव जाथोंहाय थास' बिथ'रिजों ना गोरानजों बिराद बरियाथार बिराद गोथाव जादों ना गोरान फिथिख्रि लकेल थास' बिलाइ गोरलैजों जिबायदि समायफबखादों गोथावानो अयथासार गोथाव खांख्राइ फ्राय बरिया गोरलै दब खांख्राया बिदि गोरलै दबा फ्राय एवना जाबा बिराद गोथाव जायो जा मानोथो मैथा बांगाल ओंख्रिखौ लानाय नोंलाय थास'जों गोथाव जादोंमोन जा दे नारें खागजि आयै सना नोंलाय बिदिनोसै आरो जादो नै खांख्राया ओमफ्राय जादो बेखौ खांख्राइ आखाइ ना नासै जा जि गोथाव बरिया ओंख्रिया थास' बिबार बारनै होफानानै थास' बिबार मोदोमदों गोमोनमोन नालाय थास' बिबारा जानो हाला जानांला जादों मालाय मा नागिरदों दादायाबा Aku baca ya. Ini lembana. Tanya lagi baca. Jadi kamu kayak ada kayak. Lagi ya. Kayak ada di mana? Sabrang gupur. Ah? Ada? Ay, ini cengar. Ya. Gudung. Sabrang gupur. Jangan gotaw. Chân. Ăn sama apa? Salah nè. Chân. Salah aku udah nanggal. 나그러나? 무덤. 어때? 이거 안 돼. 보럽다 사람 못써야. 누르볼 자유. 마수나? 아니 아들 말이. 술라는 건. 이제 어쩌다. 그리고 가요 또 농장 넣어봐. 지정 나가면. Ini lang apa mencet? Lang apa? Dia bunga. Ini.
자든 가마. 그것도 자든. ăn vàng 세 번 누구 찾아도 나는 잠깐. 잘로 그냥 저기 찾아래요. đã được vào lự 이거 하나 자. 뭐 짱 옥새 자는 거. 자 타자야. 자, 내가 강파이 자스 가름 되나? bây giờ là bạn bánh mì 괜찮아. thế là được. xe đạp gần xe đạp ăn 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 mà không có năng lực 장난국 그문 그래서 안 되냐네요. 시운 없어요 장. 아람자 타등 안 라프라 라프나. virat boria. virat có thâu. Giờ phải thật thâu mình lại được. Ngồi vậy. Bắt đầu. Ngồi vậy. Mami. Nami. Vậy lại. Bắt đầu. Anh làm nó cũng comment lại cả. thâu mình thật hay. Ê bà bu. Biết thôi lấy. Bà bu. Sampai di ke thau ra đường. Kena lung kasih labang sedang dia ha. Ăn đi. Ăn bò. Không ra nó ra lạ. Bà bu, ăn đi, nó còn lên không xí là nó. Ít nữa. Cái hay nó thật sự. Ê nhưng mình xin phải chạy rồi nhiều. 찬이 아버지다. 사랑하는 감비당. 나다닌 하면이야. 구둥구둥. Đực lên này. Cứ thâu mình thật đường thì mình thấy nâng khăm làm lại vàng. Mà đã đấy ăn nữa, không có nữa, đừng lên này cho bạn. Thấy nâng bữa squat đi ba. Không phải cái nào mà ăn nữa. Phải ăn bởi đừng có ổn gớt. Nè. Ăn có xin nữa. Cái thâu. Ủa khép hắn chứ. Hắn đồng tay chả. Nó bắt cô nó một thần nó hay với chất rồi. Kamu gudung-gudung kan? Apa beda? Aku mau cuma salah sekali. Để con nằm ở trong này. Nó sướp năng à. Tôi sẽ cái con cái cả. Ini kurang datang saya bang, kan kau jauh depan longnya. Kau belum sudah baca, kamu belum sana ya? Udah makan. Kurang tara. Alo được mà? Ngon chắcเลยแบบnâng xưa nâng bọc vào được. Rất là chỉ cho này hay bao giờ bạn?
ओंखामखौल' जा रायखांबाय रायखांबाय सोर रायखांखो आबैया ए नोंनाथ' बिबै थानायखाय बिबैया रायखांबाय थायोहाय मालाय नोंबो रायखांगौ आबै बार फैबाय बार दादाया फांखा होबाय बिराद गोथाव मोनथारदोंहाय ओंख्रिया बिराद बरिया गोथाव जादों फन फैदों आबैनि दा रायलायगोन र' ओंखाम जाखांनानै थाबाय जागोन ना जाला नोंलाय ओंख्रिखौ जागोन ना जाला मा बै जाजोबसै आं ओरैनो गारस्लायस्लाय गोथाव जाथारदों थास' बिलाइ गोरलै मैथा एसे होनाय ना गोरान जालुक मोदोमफ्रुनो बिराद गोथाव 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 जिबायदि आलौदोंबो बानलु गोसोमा जि गोसाथार बानलु गोसोमाव सरदेरना होदों जोब्बाय मामि भिडिअखौ बायबाय लानोसै जाखांबाय लोगोफोर इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै इनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना भिडिअखौबो लाइक होदो इनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामखानाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन